हेलो हाय खुलुमबाय गाइस नोंथांमोना माबोरै दङ मोजाङै दंना जों दिनै एम्फौ फिसानि लास्ट मेंगानाय खानाखौ जानाय गिरदों आरो दिनै ओमफ्राय माबायदि जायो नोंथांमोना नायलांदो र' एसे बाजार खालामनायखौ देखायथ'नो हाला मबाइला चार्ज गैया होना गलांनि दे बिदिब्ला दा संनाय खुरनायखौ नायलांदो नोंथांमोना जानायखौ नायलांदो गाइस खाना जानायखौ अनलाजों लाथाजोंसो जागोन जोङो नै अनला देनाय गिरदों देदोंहाय बेखौ जोंना दिंखिबोहाय दिंखि बयलार 3 केजि लानानै फैदों ओमफ्राय नायलांदो बेदरखौ एवबायानो मालाय रितुमिया जि रागा जादोंहाय बेदरा गोथाव जानाय नङा दां रागा जाना संबा गोथाव जाया होनखायो नै जों आलुबो हाना लाखाबाय जासिगोनसो लाथाजों अनलाजों जानो एसे एवफ्रामना लानानै बेखौ हास'दो हालदै होनानै एवबाय थाबाय बुरजादों जों गेरसंगोन नालाय जानाया लाथाखौ अनलाखौ जब्ब होबाय आं मोनथि मोनानो नै लदा खालामदोंनो अनलाखौ नै गाइस संखांनानै लाबोबायहाय संखांबाय जोङो नै जि टेस्टिनो नै बिथिंगालाय जिरायगासिनो नै रितु बिमा गावदांआ मालाय बेदर एवनानै रागा जोंदों नै बुबौ मैगङा मोनबाय नै बिथिं बेदर बेयावलाय मानो दरनैल' होखो नै बिदैनो नै सावगा टेस्टि ना टेस्टि होन नै र' खान्थो नाङा सना नै जाबाय जोंहा मेंनायनि दिनैसो मोनजादों नै अमा बेयो बयलार बेयो लाथाजों अनला नैबे दिंखियाजों आलुजों मा जागासिनो टेस्टि दा नै टेस्टि जादों गाइस नोंथांमोना माबायदि मोनदों फैजागोन नै हाय जादोंना जोङो रितु जानानै मोजां टेस्टि मोना जोंनिया उदैया देरलायलायबाय आंहा नै नांलायलायदों मोसांखर जानो गोथाव सावगारि दे गाइस बिदिब्ला जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम जों जोबोरैनो खस्थ' खालामनाया दिनै मेंगाबायहाय जानानै जि टेस्टि जाबाय आयु उदैया देरलायलायबाय दे बिदिब्ला जोंखौ फल' खालाम साबस्क्राइब खालाम लोगोफोरनोबो शेयार खालामना हो गाबोननिफ्राय निउ भिडिअ मोनसिगोन नोंथांमोना आरोबाव जों एम्फौ फिसाखौ लानो थाखाय माबोरै खालामनानै दोनदों बेखौबो नुसिगोन दे बिदिब्ला बाय बाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो